Hi everyone guys, दिनैयो अक्ट'बरनि 11 खालार दिनैनि दिनाव आसाम पुलिसनि रिजाल्ट होदों आरोना जोंना ओमफ्राय रिजाल्टआ आंना मोजां जादों लोगोफोर बेनिखायनो सिगांग्रो आङो इसोरखौ सनमान लाग्रोनो होनना सानबाय ओमफ्राय आङो शनि मन्दिरखौ फुजिग्रोनोसै। फाइनालि लोगोफोर आङो गणेश मन्दिरावबो बावथाय लांनो नागिरदों आरोना लोगोफोर रिजाल्ट मोजां मोननाय फिथाइनि बावथायबो लांफानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। गणेश बाबानि मन्दिर सिङावनो आइ बिमा सरस्वतीनिबो दं आरोना लोगोफोर। फाइनालि आङो मन्दिराव मोनफैबाय लोगोफोर। जोंनि गासैनिबो साननाय हनायखौ जाफुंहोयो जोंना गणेश बाबायानो लामा दिन्थिग्रोयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैयाव दङ जोंहा आइ बिमा सरस्वती। आइ बिमा सरस्वतीखौबो आङो फुजा होनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। हे आफा गणेश बाबा, नों आफा गणेश बाबानि नैबे गोथार थानसालियाव सनिबार साननि बेलासे समाव नोंनिनो आंगो फिसा कल्पनाया नों आफानि मुङै बिबार बिलाइ फिथाइ बेजों लोगोसे आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै गोसो गोथारै नों आफाखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरदों आफा। हे आफा गणेश बाबा, नों आफाया आंखौ दिनै नोंनि गोसो गोरबोजों मेगन खेवनानै बोर सारस्रिहरनायनि मुङाव नों आफा गणेश बाबानो गिबियावनो आं दिनै बावथाय बावनानै नों आफाखौ आथिङाव हमनानै गुगुरु खुलुमफैनाय जाबाय आफा। हे आफा गणेश बाबा, दिनै आंनि आसाम पुलिसनि फिथाइखौ होनायनि थाखाय नों आफाखौ रोजा रोजा साबायखर आफा। नाजावदो आफा आंनि खुलुमनाय आरज गाबनायखौ। हे आफा गणेश बाबा, गणेश बाबानि जय, गणेश बाबानि जय, गणेश बाबानि जय, गणेश बाबानि जय, गणेश बाबानि जय। शिव बाबानिबो मन्दिर दं लोगोफोर। आं शिव बाबाखौबो खुलुमनानै थांनो